हामबाय जतन सारिगाम जों दिनै मथानि सामुं खायलायमानि सिनि सेनेन्द्र बिलबाय स्थानसा देसराय पारानि सिनि मथानि सेक्रेटारि जों दिनै दरजा स्नामलायका दगार तीन निखिए सिनागे बेरानि तंमानि वानि ताउ जों दिनै नायदि गनि स्नामलायका जों तीन नि लाय महलाय जों खना दिनै मथानि जों जत अल डे फास्टिंग प्रेयार तंलायनाय खना दुईटा जरा जों तंलायनाय फुरुंनि सिमि माइसाया वइनो लाय बिनि बागै पाइथागो पान्दा पाइमानि परे जों किहा सामुं किहा सालायनाय हियै स्नाम लायजा इंगे बिनि बागै जों मनो स्नाम लायमानि साजाकनाय स्नाम लायमानि किसा खना जों सापुं दुईटा जरा अल डे फास्टिंग प्रेयार जों तंलायनाय हामबाय।